빠빠워. 빠빠오시는 능아 हिनजावफोरजों उन्दुफानानै हिनजावफोरनि गेजेराव हाबनानै 빠빠오시는 नोङो नोंनि बे 빠빠오이खौना नोंनि बे 빠빠오이खौ नाय 아이 다이 함구나 말이 합방 비디 खालामनो आइ थुफ्राम मानोथो सिखाराखै मानोथो हिनजावफोरनि गेजेराव हाबना थादों नोंलाय आंलाय हिनजावफोर दङ होननानै मिन्थियाखैना नङाबालाय माथो उन्दुफानांगौ जाखोब्रा बाथामिसा जेब्लाबो बाथामिसखा सुजुगल' नायगिरो बापावो दाउसो देलाय दहयनो माथो हरनांगौमोन ना नङाबा आं नोंनि खाथियावनो थाहैगौमोन ना आइ थुफ्राम बेयाव लानथाथानो मिनिगासिनो ना नोङो आयौ हनै थावेलाबो हंलाला बावसो हाल्लाहां बेखौ थोद दुमफाव मायाव नोजोर हरोब्रा माबायदिखा थुफ्रामा लाजिबावला थोद माखौ लाजिनांगौ जाखोब्रा आयौ दाबो थांबावाना नोङो गस्ला गानबावाना नों खनसे थोद सेन्देलसो बाव मा खल बे दुमफाव माबा थुफ्रामा हिनजावफोर उन्दुनायाव गेजेराव हाबफैदोंमोन आरोहाय बेनिखायनो सेन्देलजों खुबैबाय आं आच्छा हापां दाबो उन्दुआखै नों उन्दुबाय थादोंमोनहाय बेयावनो थुफ्रामा फैना होदों आच्छा खोन्थालाय फालगायाव जाना मानो थांदोंमोन है नारजि बुदां मा फंसे खोथाखौनो सोंबाय थायो उन्दुदोहाय उन्दुनो ओंखारबाय ओमफ्रायलाय नोंहालाय न'आव थांनायालाय मानोथो फैफिनखो बाहेरायाव अखा हागासिनो दङ बेनिखायनो फैफिनबाय आं उन्दुनोसै आं उन्दुनो ओंखारबाय आङो दे बिराद मोजाङै उन्दु नों हापां गाबोनसो सोंगोन आं मानो फालगायाव जाना थांनायमोन नों दुमफाव उन्दुदो दे ओहाय उन्दुनोसै उन्दुफुबाय थानायावनो थुफ्रामा डिस्टार्ब साला नारजि बुदां दे नोंबो उन्दुदो उन्दुनोथ' लादोंमोन उन्दुहां जानायावनो हनै सन्थलाया दावराव बिथिंजाय खर'आबो सानायानो बारानिफ्राय बारासिन जादों दसेनो गराय दाब्रायनाय बायदि अमा उरनाय बायदि दसेनो सैमा सोंनाय बायदिसो जानानै दं खर'आनो दे अब्लाबो उन्दुनो नाजादो नारजि बुदां गोलाव खेबसे हां बोनानै आराम उन्दुलांदो नारजि बुदां जागोन दे आंहासो उन्दुलांगोन बोरै मोनफ्रोमबो जायगायावनो हाबहाङा बुंबाय जाला उन्दुनोबो हाला आयु बाला उफाय गैला जेने थेने दिनै हरसेखौ बारहोथारनोसै आं ओइ हापां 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 आं मिथियो नों उन्दुलाङाखै थोद या सोर खिफिलायखोब्रा या थु मालाय उन्दुफुनायफोराव साला खिफिनानैनो फोजाबाय आंखौ दाद मोनामसोदों नै दंफां खिफिदों नामालाय ओइ फाग्ला सन्थला मा जालायखो नोंहालाय उन्दुदो जौफोरखौ दालोंसै उन्दुनायाव खिफि खिफि होनानै बेयाव मोजांसो बुंदों हा खिफिनानै फोजाबाय आंखौ ओइ फाग्ला सन्थला एसेबां गिदिर दावराव जानानै थांबाय बेयाव सिरि मोननो रोङासै खिफिनायावसो सिरि मोनबाय नोङो हा उन्दुदो सिरि सिरि गाबागाव उन्दु नोंसोर उन्दुबानो आं उन्दुनांगौ नामा नोंसोर खिबानो आं खिनांगौ नामा नोंसोर जाबानो आं जानांगौ नामा खिफि खिफि होनानै साला डिस्टार्ब उन्दुनायाव हा डिस्टार्ब बेथाफोर नोंसोरखौबो गोजोनै उन्दुनो होआब्रा आं ओइ सन्थला उन्दुदोहाय हा उन्दु गाबागाव उन्दुनाय जानाय लोंनायल'सो आरो मानसिनि जिउआ माथो दंबावो है जानांगौ लोंनांगौथ' आरो जिलेले जिलेले आयौ आयौ जिलेले मस्ती माय आयौ आयौ मस्ती माय जोनोम खेबसेल' मोनदों बेनिखायनो मोजाङै गोजोनै रंजा बाजायै थानांगौ माथो उननि खेबावबा जोनोम मोनगोन ना मोनला जोनोम मोनबाबो जिबौसो जायोना मानसिफोरजोंसो बुजायो मोनथिला बेनिखायनो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ मानो होनोब्ला दुखुआलाय जोंजों जेब्लाबो थाफाबाय थाखायो खुसियाथ' हिनजावफोरनि आखलसो बेनाव दसे थालाय बैनाव दसे थालाय बैनाव दसे थालाय बिदिनो बारलांबाय थायो खुसिया रावनावबो थिराङै थाथेरा दुखुआसो जोंजों जेब्लाबो थाफायो जोंनो नाङा नाङा होनबाबो जोंखौ खबर लाफैबाय थायो दुखुआ खुसिया हिनजाव जाथिनि आखलसो बेनाव थालाय बैनाव थालाय दसेल' बेनिखायनो हिनजावखौ दा फोथाय जिबौखौसो फोथाय हिनजाव
हौवाफोरखौ दाय होबाबो जायाना हिनजाव नङाबानो बुहुमाव सोलिया माथो हौवाल' गैजाबा बोरै जाथारगौमोनलै उन्दुदोहाय बालनि खोमा खाथियाव दावराव राव बखिबाय थागोन बेयावहाय मा बखिदों आंलाय मा बखिदों आं जेबोखौनो बुङाखै आं मा बुंदों दे आं सिरियैसो दं दहायनिफ्रायनो है बदतमिज ओइ दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय मा बदतमिज होनदोंलै आंखौ मा बदतमिज होनदों उन्दुदोहाय बालनि खाबसे नङा खाबनै नङा खाबथाम नङा खाब्रै नङा खाबबाबो नङा आधा बथलबो नङा बथलसे बथलनै बथलथाम लाबोलाय बदतमिजफोरा हंख्रगासिनोसै बालनि मा एसे दावरावहाय उन्दुनो हालाहाय आङो होद मा जाखो महाराजा सिमांसो गाज्रि नुदों नामाब्रा जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगोन थै दिनै हरसेनो बिदिनो उन्दुनांसिगोन नामालै मासि दावरावब्रा उन्दुलांबायना लाइस्रि उन्दुलांथ'वाखै माथो सिन्थाबाय थाखो बेखौनोथ' सानदों फिसाफोरा जोंनि हाबाखौबा मोजां मोनदोंना मोनासै जोंहाबो बोराय बुरैसो जाहैबाय नालाय समाजाथ' जोंनि हाबाखौ मोजां नोजोरै नायखानाय नंखाया थेवबो समाजनि गेजेराव थानानैनो जों गावखौनो मोजाङै मोजां खालामनो नाजानांगोन फिसा फिसौखौ अनसायनानै फिसा फिसौनो मोजां लामा दिन्थिनानै होनांगोन बेफोरखौ मावब्लासो समाजा जोंनि हाबाखौ एक्सेप्ट खालामगोन बेनोथ'हाय जोंनाबो बिजामादैयानो खर' गरमथार माथो मा जाबावगोन बिजामादैजोंबो माथो हाबाखौनो गनायनो नागिरथारा गासिबो थिग जाजोबगोन दा जोंखौ बयबो रागा जोंगोन उनाव गासिबो मोजां जालांजोबगोन माथो बिसोरना जायगाया बिराद गुवारथारलै गिदिरथार बिसोरनावनो उन्दुनांसिगोन आंनो जायगा दंना गैया गैयालाय माथो थफिरामसो औलै आंसो उन्दुगौमोनलै आं नोंसोरजों उन्दुनो मोनगोन ना जेरावबो जायगा गैया माथो जेरावबो आलासि गोजा बहा उन्दुगोनलै आं नोंसोरजोंनो उन्दुगोन दै बादा होनाङा दे फै उन्दुफै नोंहालाय मालाथो हाबा जागोन फिसा हाबाखौलाय जानोबो लुगैयो नाथाय बोरायनो बायोना बोरायनायाथ' नों सानसेबाबो बोरायखानांगोन हाबा जायाब्लाबो सिरि उन्दुदोलाय आं हाबानि खोथा सोंबा बिराद रागा जोंनो ओंखारो उन्दुनो ओंखारबाय आं बिरादनो हम नामा सिबाय लाइस्रि उन्दुबायना नों उन्दुबाय जेबो दावराव दावसि गैया सिरि उन्दु जेबो दावराव दावसि गैया बेयाव माखौबा गथ' गोरलैफोरबायदि रायलायलायगासिनो सिखारनोसैलाय बोरो माखासेयालाय नै माथो आसोलफोरासो दङ दाउस्रिदेलाय माखासेयालाय आं मिन्थियाहाय आं सिरि मोनबाथाय रावखौबो नुखायाखै आंबो दासो सिखारखादों हाफाङा न'आव थांखाबाय खोमा र' खबर लायनि आं न'आव आदसा मोनसे खोथा खोन्थालाय दाखालि नोङो सायाव मा लगायनायमोन मा सामोनलाय माबायदि सामोनथाय आं मिन्थिया खिन्था मोजाङै खरा बिराद गाज्रियैनो गाज्रि जाबाय आंना खिन्था सायाव मा होनायमोन आं जेबो होआखैहाय मा आरो नोंबो आंखौ हाफांबायदि बुलायसिगोन आरोना आं जाला माला आखाय थिखाङा हिनजाव मानसिफोरनाव बुं साहायाव मा होनायमोन नों माबाहाय हायना मुलि होदोंमोन आं फालबाय अजानिफ्राय लाबोना अल्ला फालुबै अजाया मुलि होमारोसो औ होयो बयनोबो होयो नारजि बुदां हाफाङाबो नोंनो हायना मुलि होदों दाउस्रि देलायाबो नोंनो हायना मुलि होदों हामबायसै नोङो बावला नों फाग्ला जानो बेनिखायनोथ' खरा गाज्रि जादों आंना हायना मुलि होनायनि थांखियानोथ' मामोन बे हाफांना सोंगोन आं दिनै बेनाव आदसा दाउस्रि देलाय खोन्थालाय फालुबै अजाया मा मुलि होयो नोंनो माबायदि मुलि नांगौ बेखौनो होजोबो आदसा बिदिसो बे अजाया गारा आं बेखौ गारालै बेखौ फालुबै अजायासो दाय जादों मुलि लायग्राफोरालाय मानो लायनांगौ दे फालुबै अजाया खथ' मोजां मुलिया
जाबावदोंसो जाबावदोंसो नाथाय आं बम्ब्रनोसो होनो मोनासै आरो मानसिफ्रालाय बोरैलै बहा थांजोबखोलाय आं मिन्थियाहाय बालनि आंनावल' दा सोंबाय था नोंहालाय माथो मोनबाय थाखो न' थांदोब्रा आंहाबा सिखारनो हायाखै बिराद खुसि मोनदों लोगोफोर दिनैनि एपिसोडखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट एपिसोडखौ थाबैनो लाबोनोसै बाय बाय लोगोफोर भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव दे आंनि दोस्तिफोर